दिनै बर' रावाबो असमिया राव बायदि मोनसे टेक्निकेल आरो मोनसे भारतनि मोनसे सिनायथि राव हिसाबै स्वीकृति मोनबाय आरो बर' रावा 80 फारियाव हाबनाय लोगो लोगो जोङो बे रावखौ मुलुग दरबाराव लांनो थाखाय जोंहा खाबुखौ मोनबाय आरो बर' रावाबो मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ आरो टेक्निकेल राव हिसाबै सिनायथिखौ मोननो हाबाय बेनिखायनो आङो आसाम सरकारनि आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लाफानानै आसामनि जेसेबां शिक्षाबिद दं एकाडेमिशियान दं बुद्धिजीबी दं जायफोरनिखि माने लिटारेरि पार्सन दङ बिथांमोनखौबो आं साबायखर बावो आरो आं आसा लाखियो आसामाव जेसेबांनिखि फिसा फिसा रावारिफोर दङ हायनारि जनजातिफोरनि राव दङ माने हिल एरियानि माखासे रावारि दङ जेरै कार्बि डिमासा आरो अन्यान्य अरुणाचली बा मिज' बा माने खासि जयन्तिया आरो गार' बिथांमोननि रावखौबो जौगानायनि थाखाय सरकारा जथेस्थ माने माखासे बिथांखि लादों बेनि थाखायनो आङो भारतबर्षनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि डांगरियाखौ साबायखर बावो धन्यबाद होयो आरो उननि हाबाफारियाव जों जाहाथे ज'यै खौसे आरो गोजोननि गेजेरजों जोङो गावनि बिमानि रावखौ जों जौगाहोनो थाखाय जों नाजानो हागोन बेखिनिखौ आं आसा लाखिदों आरो मैं व्यक्तिगत भावे অসমীয়া ভাষাটো ধ্ৰুপদী ভাষা হিচাপে স্বীকৃতি পোৱাত মই যথেষ্ট আনন্দিত হৈছোঁ আৰু ভাৰত চৰকাৰ তথা অসম চৰকাৰ মই আন্তৰিক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু এই চৰকাৰৰ নেতৃত্বত আমাৰ কিছুমান যিখিনি উন্নত মানে যিখিনি বিকাশ হোৱা নাই সেই ভাষাবিলাক উন্নতি হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ